So लोगोफोर बियो आंजों फैफानानै बिराद खस्थ' होबाय आंखौ नायदो मा अबस्थायाव थादों बियो एकदमबारे थैनाय बायदि अबस्था थाबाय नालाय बिराद खस्थ' होबाय आंखौ आङो दिनैल' बेखौ नायनोसै आं लास्ट दिनै जुदि हामाबा दिनैनि गेजेराव जुदि हामाबा गाबोन बेखौ हस्पिटालाव लांनाय जासिगोन हस्पिटालाव मा बिजि थुयो बिजि फिसा थुयो गिदिर थुयो बेखौ आं मिथिला खिन्थु आं दिनैसिम नेबाय बेखौ सानथामसिम नेबाय आं जुदि दा मोनानि गेजेराव जुदि राखाङाबाथाय गाबोन बियो हस्पिटालाव थांनांसिगोन डाक्टारनि देखायहैसै आरो बाहाय जुदि तिनसुकियाव जायाबा डिब्रुगड़आव थांसै डिब्रुगड़आव डाक्टारफोर मोजां दं होनना बुंदों खिन्थु नायसै मा अबस्था जायो आंथ' दा मिथिला आरोना जायखियानो मानो जाया मानो नायदो मा जगार खालामना होदों नै दै गुदुं माने दा बेखौ लानानै फैग्रोदों बेयो माबा एन्टिबायटिक ना मा होनो आंथ' मिथिला बेखौ बारा ओमफ्राय बे मा मुलि मिथिया मा बुंदों मारै उन्दै गोरलैद्रायबाय जानांगौब्रा थाबदों टाइम गैला माने जानांगौ जाखो बिसिबां माने अबस्था नायनायसै बिनि मोखांनि अबस्था गैला सौखियाव उन्दुबावला नै दिनै मोनायाव ओरैबायदि सिया लाबोआखै आङो मा अबस्था जाखो सि गैयिनि दख'नाखौनो फिनांबाय दख'नाखौ नांगौ बिसिनायाव नायनायसाय नै थसम जाजोब्बाय बुंल'जोबनानै माने बिसना सादोर गासिबो सादोरखौनो माने बुंल'जोबनांबाय सियानो थोला गोजांनायानो ओरैबायदि जाबाय मा खालामनो बेराफारसे थसमखौबो खोबसिना होबावसोमोन आं थसमआथ' फिसा जाया आंखौ मथा मथि हरसे मैगं मोदै खालामबाय बे आंखौ दिनै माबा आं उन्दुलाहां जाबा मोदोमाव होसिनो हरो ओमफ्राय गुदुं बारदावलायसै आंहा बेबायदि अबस्थानि ओमफ्राय बिदिनो सानबाथाय ओरैनो आङो 12टा 12:30सिम थाखादोंमोन ओमफ्राय 12:30सिम होहांबाय थाबाय बियो दा मा अबस्था जायो दे मा सिखारदों सर्बनास गैला नै सेस गैला महराबो जामजोब्बाय जाबावसै हाब लोमजानाय मानसियाव खेबलायबावदोंसो जाबासो दै गुदुं नङाबा लोंबावला दाना मा अबस्था जाखो जिरनो बारायनाय मुलि बाथ' गोबाखौ लायग्राखासो मुलि बाथाय गोबाखौ लायो मुलि लोंनायानो बिदिनो जाहैबाय ओमफ्राय मुलि लोङाबा बोरै गानांगौ गोबाखौ लायखाय दहाय बेसेबांबा बिराद गोबाहैबाय बेरे फुजानि हाबाब मा जाखो मुलि बख'नायाबा दोनहाबलायनांगौ आरो मा अबस्था जाखो आं खाना होनोसै जिरायनानै थाबावगोन बेयो मा जाखो बे मुलिया बिदि बख'ना दोनजायो खिथाया माबा आथिंसो दांबाय थाबाय नै
곱슬라이시나. 터치! 너무 오래 가라 봐니. 예, 가만 기하네. 라나 마야네. 헛! 우리 자그러 뭐 하면 되지 나보다. Sari dai. Masa ini sagar ongsin hanse. Amlai sagar ongsin ya. Nah, macam fura za, mira kaya. Masa bang le buklung zikwa ini Augusta gila dokona jemba betua, Mister Sada jemba betua, Sima jemba betua. Sakari, tois. Mama jibi lebih lagi lah. Biasa dah. Augusta gila nama sih. Macam mana nak ke mulai jadi orang. Masalah, kau sonani, kena gua ada orang seultang kau sonani senang jangan sih, macam sih, membahas kalau begitu, jangan kan, nubainin bisa sadar sudah kau sih, nubainin karo boy, sudah kau deh, agak angsa semua kau ini, gila angsa semua kau. Sorbonas mazan lening zingla morza lihat no biji gitu foi sih hei ya kayak apa kilo saya ini ya kayak kangkris nama dah deh ada bisa melihatnya asurannya Jadi jera hama badai ka bentang nolai hospital of bed line ane selen telen lai sih mama lana godong lai sih pada dia nara dia have sang target ada dia mau punya ane nane wedding masih ada nih sih amlai Adi nam go, ayo, itu berarti lem. Istana segera mana apa ni? Deh, nanti deh. Thay lấy vậy am lại xíu cái bộ bên này xảy ra con này ấy chứ Ada nih, mana?
थांबाय नै जाखांबाय मा थांनायखौथ' मिथिला आङो दिनैल' नायसिगोन बेखौ ओमफ्राय दिनै जुदि बे गायाबा गाबोन बेखौ हस्पिटालाव लांनाय जासिगोन ओमफ्राय लोगोफोरनोबो बारा खिथाथ'वाखै आं दासिमबो ओरैनो लोमजादों होनना खिथादोंमोन खिन्थु माबायदि लोमजादों बेखौ आं खिथाथ'वाखैमोन ओमफ्राय आङो दा मोनासिमाव जुदि आंखौ खस्थ' होबावोबा एबा आं उन्दुनो ओंखारै उन्दुहोनो हायै जुदि आरो बेफोरबायदिनो गोस सोगोमबाय थायोबा गाबोनथ' समबाराव आङो बेखौ लांसिगोन आरो हस्पिटालावहाय तिनसुकिया हस्पिटालाव एडमिट खालामसिगोन बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होबाय आरो नै मा खालामनायलाय खोथाया फैलायबाय नै मा खालामनायखो मा जुथुमला जोबखो लावनोसैलाय आरो लावनोसैलाय बावख्लायलायबाय नै दे जायखिजाया बेखौ खिथाबाय दिनै खुनुरुखुम नेनोसै आं